Hello everyone, kulumbai. Welcome back to my channel. Nोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलावहाय बरायबाय. दिनैहाय आङो मा खालामो जुदि नोंथांमोना नायलांनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो. बे बैग्रिया मैया बाबा लाबोनाय बागाननिफ्राय दा बेखौ आं मा खालामो नोंथांमोना नायलांदो. एसे सुनानै लाग्रोनोसै. बैग्रिखौ सुनानै लाबोबाय ओमफ्राय दा बेखौ आङो फिसा फिसा हानोसै आरो बिदि खालामनानै. दाख्लि जोङो थुक्राझारावहाय जोंनि कनफारेन्स बेप्टिस्टफोरनि मोनसे कनफारेन्स जादोंमोन नालाय बेयाव थांदोंमोन आरो ओमफ्राय थांनानैहाय जोङो फैनाय समावहाय जोंनि आब'नि न'आव हाबबोदों आरो ओमफ्राय साहा लोंखांनानै जोंनोहाय बिदि बैग्रि गोरानखौ जाहोदों आरो बेखौ आं जि गोथाव मोनबोबाय. ओमफ्राय न'आव फैनानै आंबो बानायथारगोन होनबाय आरो ओमफ्राय बाबाखौहाय होनबाय आङो बैग्रि नांगौमोन होननानै. ओमफ्राय बाबाया नै बागाननिफ्राय लाबोनानै होफैबाय आरो ओमफ्राय दा बेखौनो आङो बानायगासिनो आरो दा बेखौ बिदि फिसा फिसा हानानै बेखौ फोरानगोन आरो दा नोंथांमोनाबो नायलांदो माबायदि खालामो आङो. नै ना सल जोंना ना सलजों नाजों होनदों. नारजिजों ना मा थिनप'वा बे नास्राय बायदि नुथारो ना. गन रं गोखै ना. दे केयारफुल दे. गोराथार. नै मामिया बाजाराव लांनो मैगं खादों नै लाव बिजौ लाव ओमफ्राय कबि नासल नारजिजों ना. खर' बिदि जानबाय नोङो हुवाखै. आलदा खोलायना बे गोबौआवबोथाय नै बे बौगोनदां. बेलाय नै बेखौ खालामदो बेजों खालामदो. दिनैहाय जोंहा मामिया नार्जिजों नाजों संनो नागिरदों नै दा नोंथांमोना नायलांदो माबायदि संदों आरो जायफोर नोंथांमोना गोथाव मोनो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो.
जोङो ओंखाम जाबाय नै मामि संनाय नार्जिजों नाजों ओमफ्राय आं संनाय कफि भाजा ओमफ्राय सामब्राम बाथोन बेनो आरो जोंनि दिनैनि सिम्पोल लान्च दा जोङो बेखौ जाबाय ओमफ्राय जाखांनायनि उनावहाय नै आङो सिगां हानानै दोननाय बैग्रिया बेनोमोन बेखौ आङो संख्रि ओमफ्राय सिनि एसे होनानै मिक्स खालामनानै दोनदों दा बेखौ आङो सान्दुङाव दोनगोन सान्दुङाव दोननायनि उनावहाय बेखौ उनावहाय आङो माबायदि खालामगोन आरो 1 वीकनि उनाव बियो माबायदि जागोन बेनि आपडेटखौ आङो नोंथांमोनजों नेक्स्ट ब्लगाव शेयार खालामगोन दा दिनैनि ब्लगखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय